लोगोफोर आङो दा बिल्डिंबो लुदों आरो नै बिल्डिं लुगासिनो आरो 3 थाला लोगोफोर बिल्डिंखौ लुनानै दोनबाय दुंथ'वाखै आरो दैया हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय आरो सनाफोर नै दिनैहाय फुंनिफ्रायनो अखा हानाया स्टार्ट जालायबाय आरो लोगोफोर दैज्लां बोथोर नालाय थान्दा आरामथार लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो अखा हागासिनोथार लोगोफोर आंहा दिनैहाय नै बिल्डिं लुदों आरो नै 3 थाला बिल्डिं लुगासिनो लोगोफोर आङो दा बिल्डिंबो लुदों आरो नै बिल्डिं लुगासिनो आरो 3 थाला लोगोफोर बिल्डिंखौ लुनानै दोनबाय दुंथ'वाखै आरो दैया थालाया आंना सुना होबाय साहा फुदुंबाय आंहा साहा लोंनोसै साहायाबो जाबायानो साहा लोंग्रोनोसै आङो साहाखौ लोंसै आंहा लोगोफोर नै लोगोफोर एबार ओंखाम ओंख्रि संनोसैलाय नै दालि सुनानै लाबाय दालि जहल ना एवनोसै बे अमा एवनोसै आरो संनानै सुखानानै लाबाय रेडि जाबाय दालि रुबाय लोगोफोर खोरदैजों ना संसैलाय खोरदैखौ एवग्रोबाय आङो खोरदै एवग्रोबाय रेबनो नांगौ ना होनोसै ओमफ्राय ना होनानै बिदै सिथेब बानायसै ओमफ्राय दालिया गोदौगासिनो दालि जला लोगोफोरनि आं बेखौ नाखौ खोरदैयाव होनोसै आरो नै आंना खोरदैया जाबाय आरो एवनाया ओमफ्राय आं ना होनोसै दै होनोसै दै होबाय गोदौ होनोसै फानलु देनायसै दैखौ एसेल' होबाय आं मोनबाय थाथोंसै नै मस्ला मस्लि होनोसै दा दसे खोबहाबनायनि उनाव दालिया मोनबाय लोगोफोरना दालि जला लोगोफोरनि दालियाव दुन्दिया एसे होनोसै आङो दालिया मोनबाय दुन्दिया गोरलै लोगोफोर खोरदैजों एवनानै आं दुन्दिया एरि होबाय मस्ला मस्लि होखांनानै लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय आरो खोरदैजों नायाबो दालि जहलाबो लोगोफोर आंहा सबाय खुनो नागिरदों नै सबायखौ फुख्रेमखांबाय आरो नै खुनोसै उवालाव बिगुरखौ खुस्र'नोसै आरो एसे लोगोफोर
सबाय फुबाय लोगोफोर लोगोफोर आंहा सबाय फुगासिनो आरो आङो दाख्लै एवदोंमोन ना ओमफ्राय बेखौ फुख्रेमबाय आरो दिनैहाय ओमफ्राय फुख्रेमनानै एसे बिगुरखौ उवालाव खुस्रोबाय आरो लोगोफोर सबाय फुगासिनो आंहा लोगोफोर बिराद गरम मोनबाय उवालाव सौबाथाय गरम मोनथारबाय बारा देफेरनाय हुदा गैला नालाय बन इरि एन्थाब जानो फिथा जानायफोरखौ देसै नालाय मेंसै आरो दानि दिनाव बारा देनाय हुदा गैखाय मोजां मोनसै आरो साफा लोगोफोर आंहा सबायखौ फुखांनानै जावखांबाय आरो नै लोगोफोर स्र' जानानै रायलायबाय गुफुर साफा जाथारदों बयामाव सोनानै दोनसै लोगोफोर आंना सबाय फुनाया नै बयामसे जाबाय आरो गोबाव थांसिगोन मास मोननैसो थांसिगोन आरो मैगं ओंखाम जासेनि जासिगोन बेयाव 5 केजिसो जायो नालाय बे बयामाव केमेरायाव फिसा नुयो आरो बयामखौ लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन